सासे बर' लाइमोननि बाख्नायथाव आखाइनि हाबा। बे मुसुखाफोरखौ मोजाङै नायनानै ला। गेदेमा सुबुंफोरनि बे मुसुखाफोरखौ सोरबा गुबुन सुबुङा बानायाखै। बे मुसुखाफोरखौ बानायदों सासे बर' लाइमोन हिनजावसाया। आखाइनि जादु गोनां टेलेन्ट बर' सिख्ला। बे बर' लाइमोन सिख्लानि मुङानो जाबाय सानस्रि ब्रह्म। बाक्सा जिल्लानि सिमला पुलिस थानानि साखाथियाव थानाय हुजुआ गामिनि थागिबि सानस्रि ब्रह्मआ आरिमु आयदानि सासे रोंगौथि गोनां हिनजावसा। गावनि रोंगौथिजों बानायो बायदि बायदि रोखोमनि मुसुखा आरो आखियो समायना रमायना सावगारि। फरायफुनाय समनिफ्रायनो बायदि बायदि मुसुखा बानायनाय खामानिखौ मावबाय थादों सानस्रि ब्रह्मआ। आथिखालावबो बिथाङा गोबां मुसुखा बानायनायाव मुखुब जानानै दं। क'क्राझारनि मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजाव सोलोंथाइ लानायनि उनाव गावनि खामानिखौ जागायदों आरो रांखान्थि आरजिनायनि लामाखौ दिहुननानै लानो हादों सानस्रि ब्रह्मआ। नोंथांमोननोबो जायखिजाया हानि मुसुखा बानायनायनि गोनांथि जादों नामा? जादोंब्ला नोंथाङाबो सानस्रि ब्रह्मनो अर्डार हरनो हागोन। बे समाव आरिमुगिरि सानस्रि ब्रह्मजों सालबारिनिफ्राय अनजय बसुमतारिया लानाय मोगा-मोगिखौ रोखायै मिन्थिनो थाखाय जोबजासिम नायलांदो। बे समाव दंफैयो आङो सिमला हुजुआयाव मुसुखा बानायनायाव बा गावनि आखाइजों मुसुखा बानायनायाव मुखुब जानायखौ जों नुनो मोननाय जादों बा बिथांजों जोङो दिनैहाय दान्दिसे मोगा-मोगि लानो थाखाय दिनैहाय सानस्रि ब्रह्मनि न'खराव बे समाव दंफैयो आङो। बिथाङा गोबां मुसुखा बानायनायखौ जोङो बा बिथांनि मुखुब जानायखौ जों नुनो मोननाय जादों। बे समाव जोङो बिथांनिफ्राय बा सानस्रि ब्रह्मनिफ्राय जोङो गुवारै जोङो मिथिनानै लागोन। गिबि खुलुमनाय थाबाय। खुलुमबाय। मा ओरैनो मुसुखा बानायनो हायो? दाथ' जायखिजाया अर्डार होनायजोंसो खोथाना, जाय जि बुस्थु अर्डार होयो थैनायनि स्टेचु जेखियानो जाया जिब जुनारनिबो बानायनो हायो आरो। दा आं बानायबोनाया गासै पर्ट्रेट बानायबोदो। पर्ट्रेट बानायनाया एसे बुरजायानो जाबाय। ओमफ्राय आगोलावबो फरायफुनाय टाइमावबो अर्डार मावबोजादोंमोन। ओमफ्राय दा फुल फिगारफोरखौ बांसिनानो अर्डार होनो हाया, बेखायनो पर्ट्रेटखौनो होयो। ओमफ्राय दा बड'फानिखौ सालबारि माबानिफ्राय होदों आरो, सालबारि कलेजनिफ्राय बानायगासिनो। ओमफ्राय बानायनायाथ' जोब्बायानो, ओमफ्राय दा मल्ड लागासिनो आरो बे मल्ड लानाय होनो बेखौ। ओमफ्राय मल्ड लाखांनानै फाइबार कास्टिं बानायगासिनो। आबुं महर मोनबाय। दा बे फाइबार कास्टिंखौ खालामखांबाथाय बे सबाद जानानै दङ ना, बेखौ जरा लगायगोन आरो। जरा लगायनानै ओमफ्राय फिनिसिं खालामसिगोन, कालार सालार होसिगोन। ओरैनो मोनसे मुसुखा बानायनायाव बेसेबांसो गोबाव लानाय जायो ओरैनो? गोबावा मथा मथि मास मोनसेनि गेजेराव जायो आरो। बेनि आथुरथारबा थाबबो बानायनो हायो। ओमफ्राय माखौबा माबा माबि उसुबिदानि थाखाय गेजेर गेजेर थाथ'नाय जायोना, बेनि थाखाय एसे गोबाव लायो आरो। ओरैनो मा अर्डार फैयो नोंनो बानायनो थाखाय? अर्डाराथ' बांसिन पर्ट्रेटआनो फैयो थैनायफोरनि। ओमफ्राय दा आखिनायबो फैयो आरो। मा आखियो ओरैनो? डिजिटेलबो बानायो, ओमफ्राय अइल पेन्टिं, एक्राइलिक, पेन्सिलनिबो बानायो आरो। अबावबाफोर ट्रेनिं लानाय जादोंमोन नामा बेखौ? ट्रेनिङाथ' आगोल बिदिहाय उन्दैनिफ्रायनो रोंखायोमोन, ओमफ्राय आर्ट कलेजाव थांदो आरो। क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट कलेजाव थांदो आरो। बेयाव फोरोंनाय जायो नामा? फोरोङो इयाव। ओरैनो मा फोरोंनाय जायो? गासिबो माबानिखौनो फोरोंजोबो आरो।
लग' बानायनाय ओमफ्राय ग्राफिक्स इदि माबा एप्लाइड ओमफ्राय पेन्टिं स्काल्पचार क'क्राझाराव इदि फोरोङो आरो ओमफ्राय दासिम ओरैनो बेसेबां बोसोर जाखो नोंनि बे मावनाय हाबाफारिया? आं अर्डारखौ आगोल माबा फरायफुनाय टाइमनिफ्रायनो मावदोंमोन 2013निफ्राय मावजेनदोंमोन फिसा फिसौखौ इ समाव मावदोंमोन आरो ओमफ्राय गिदिरखौ 2015निफ्राय मावदों। ओरैनो मोनसे मुसुखा बानायनायाव मा रेट लायो ओरैनो? दा नैदि फुल फिगारखौ 5 लाख लायो आरो 5 लाख ओमफ्राय पर्ट्रेटफोरखौ 50 60 एसे गेदेरबा 80 बेफोरबायदि लायो आरो मुसुखा बानायनायाव मा ओरैनो होनाय जायो बेयाव? दाथ' माबाजों बानायो हामा माथा होनो आइथलबो होनो बेखौ बिसो बानायनाय जायो ओमफ्राय हाखौ दैमानिफ्राय लायो आरो अबावबा फुख्रि जावबा मोनो जोंनिखै बेलेग जायगायाव मोननो नागिरा। माबायदि हा नांगौ बेयाव? हाया हामा माथा होनो। हामा माथा बेलेग हाया जायाना? बेलेग जाया आइथल हा होनो। हाथि बायदिसिना बानायनो हायो? औ हायो जेखि अर्डार होनाय जेखि खोथा। ओरैनो बबे अर्डारखौ हरनाय जायो? अर्डारखौथ' हरदो गोजान गोजाननिफ्रायनो हरदो आरो बरमा सालबारि क'क्राझार गसाइगाव बरपेटा गोबां जायगानिफ्रायनो मावबाय आरो आं दा हिसाबखौ होख'नो हाथ'ला। गोबां मुसुखा बानायो नोङो बानायफैगोन फैया? हो? मुसुखादि दा बानायगासिनो दं नोंनाव बानायफैगोन फैया बिनि मेंनाय गैया? मेंनायथ' बिदिहाय माबा मोना आरो गेजेर गेजेर रेस्टबो लानाय जायो मास मोनफा गाहाम रेस्ट लानाय जायो ओमफ्राय फैबाथ' मावनो गोनां जायोना। ओरैनो मा समाव मावो ओरैनो? मावनाया मोनायावबो मावो ओमफ्राय सानावबो मावजायो बांसिन मोनायावबो मावजायो आरो सानफोराव एसे फ्रि थानानै। बिनानावा रोंगौथिखौ नोंनि आखाइनि हाबाखौ रोंबाय बा गासै लाइमोनफोरखौ माबायदियै खावलायनो सानगोन नोङो? दाथ' आङो बिराद मोजां मोनो आरो सोरबा हाखिनो रोंगोबा आंनि मोनसे आर्ट स्कुलबो दङ मडार्न आर्ट एकाडेमि होनो बै माबा केशब नोगोर सिजौ एकाडेमियाव फोरोंगासिनो दङ आङो ओमफ्राय सोरबाफोर स्टुडेन्टआ जुदि एसे फोरोंनायखौनो एसे फोरोंनायावनो साबसिन रोङोबा बिराद मोजां मोनो आं बेखौ फोरोंसिनना गोरोंसिन खालामनो बिराद मोजां मोनो आं बिदिखौ ओमफ्राय होमबा बिनानावा फोरोंथाइबो होयो? आर्ट स्कुलाव। नानिया माबाफोर एवार्ड मोननो हादों नामा बे मुसुखा बानायनायाव? मुसुखा बानायनायाव बिदिहाय एवार्ड मोननाय जायाखै मोनसे माबा इण्डियान आर्ट फेडारेसन होननाय मोनसे माबायाव कम्पिटिसन जादोंमोन आरो बेनिफ्राय बेयावसो एवार्ड मोननाय जादों माने बेयाव जायखिजाया सेलिब्रिटिजों गावजों थाफानाय मोनसे सावगारि होनो होदोंमोन आरो बेयाव ओमफ्राय आङो आल्लु अर्जुनजों थाफानाय गावखौ थाफानाय सावगारि बानायना हरदोंमोन ओमफ्राय बेयाव फार्स्ट एवार्ड मोनदों आरो। बे एवार्डखौ अबाव होनाय जादों? एवार्डखौथ' बे समाव कर'नानि टाइममोन नालाय अनलाइनावनो होनाय जादों आरो। अनलाइनजों? बेखौनो खावलायोदि आङो फंबाय बिनानावमोनखौबो आथिखालाव बेकारै थायालासिनो फरायनायजों लोगोसे बायदिसिना आखाइनि खामानि मावनानै ओरैनो थायालासिनो रांबो खामायनो हायो आरो गावनि रोंगौथिखौबो देखायनो हायो बेबायदिनो फंबाय बिनानावमोनाबो बेकार थायालासिनो मावनानै दिन्थिबानो जाबाय जिउआव जाहाथे बेकार जायालासिनो माबा मोनसे मावनानै दिन्थिलांनो हायो गावखौनो लोगोसे रांबो खामायनो हाबाय गावनि रोंगौथिखौबो दिन्थिनो हाबाय। नंगौ बिनानावा माखासे खोथा गुवारै फोरमायना होबाय गोबाव बोसोरनिफ्राय आखाइनि हाबा बा बिथाङा मुसुखा बायदि बायदि खामानि मावनायखौ जों मुखुब जानायखौ नुनो मोननाय जादों। बिनानावनि मुङानो जाबाय सानस्रि ब्रह्म। सानस्रि ब्रह्मनि न'आ सिमला थानानि साखाथियाव थानाय हुजुवायाव। बिनानावा गोबां गावनि रोंगौथिखौ दिन्थिनो हादों बा रायजो राजानो बायदिसिना आखाइनि हाबा बा बिथांनि मुसुखाखौ गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय फैनानै बिथांनाव अर्डार खालामनायखौ नुनो मोननाय जादों। बे समाव दंफैयो आङो सालबारिनिफ्राय अनजय बसुमतारिनि खौरां।